Demo ko negasino nga demo mane demo bike goदान लाबोदोंनो Himalayan bike आं कपन खालामदों नैबे जोंनि टार्निंआव एसने मंगलदैनिफ्राय माने बिथिंहाय ओरै बगतपारा ओरै थाङो आरो जोंना ओरै मंगलदै रड नालाय एकदम 4 लाखसो थांबाय नामा टटेल ओरैहाय तिनिआलि ओरै उदालगुरि मेन टाउन 3 किल'मिटार बानो मोनहैबाय उदालगुरि टाउना आंनाथ' थाफानो समायनाय नंला बिजों एबारो राइडआव थांना दङ नेक्स्ट फार्स्ट राइडआ बहा थांगोन बे बसआ खनसे राइड टेस्ट लानांगौ र' फैग्रोथों ओरैनोथ' खनसे सालायबाय आं बांद्राय आंना लोगोफोरना बारा गैया बे बाइकखौ लाथ'वाखै मानो होनबा जों बांसिन सोरबा क्लासिक मेटियर ओमफ्राय हान्टार ओमफ्राय नैबे हिमालयान निउ मडेला गैयामोन लोगोफोराव बेनो फार्स्ट जायो ओरैनो टेस्ट ड्राइभ लाबाय सिगां डिलारावहाय एबार दैमाव जासिगोन आरो आसोलासै आन्दायब्रबदों लामाखौहाय आंनावहाय खननै नामा फैबाय बिसोरो मोनायावसो फैदोंदां आं बावबाय बारा गोसोआव गैला फैबाय इधर यहाँ पे गारि गोदान ओरै लाबो गारि नाय बिराद स्पिड फैयो जों अच्छा ये वाला कलर बढ़िया है एकदम बढ़िया है दासो समायदों आयु हाब्रुआ आच्छा कंग्रेचुलेसन्स गारि गोदाननि नामाव खानाया माला ओइ माथो बिब' दङ लामाखौ मा बावदों नामा माथो होनबालाय आं बैयाव बायदिसो मोनदोंमोन एसे बैयाव बायदि मोनदां बै एकदम बिथोर राजोना एकदम एडभान्स थिगानो फाइनालि मोनबाय बिराद गोबाव नेनांबाय नेक्स्ट राइड बहा आसला नायसै मेसुखा आनिनि मेसुखा मिस्टार बेस्तराम गेंगानो हागादो थिगानो आयो नै लामा कन्डिसना बांगालपारानि लामा बियो बांगालपारानि लामा हाब्रुआ लामारबाय होमबा लाबाय नै आसला माला जागोन दा जाहोनायाथ' जाखांबायलै जाखांबाय मियानोमोन नेक्स्ट गाबोनसै ओइ जानोबा र' दाबो बरनाम थोरसियाव जाथ'ला सोलाबा लागाव dumpa jale होननायसो आरो समायो मानसिया गोजौ जानांगौ होमबा समायो गां गुमा बायदि नुदों बाइकखौनो गुमा बायदि नुयोना गुमा बायदिखा बाइकआ माने आङो बाइकखौ लानो नागिरनाया हान्टारखौसो लाथारसिगौमोन हान्टार माबा होदोंमोन नालाय बियो ओमफ्राय बुस्थुआ एसे गुसुं बायदि मोनदों आं हान्टारखौ ना सिदा हिनजाव थिखांबा गथ' थिखांबा जाया साथाम नालाय इन्सटेन्ट पिकआपआव मोजां आरो बे टुरिस्टआव बोरै जाबाय माने आं दा अफर'डिंबो थांनो हागौना हाजोफ्राव बहाबा ओंखायनो बेखौ लानाय जाबाय टेस्ट ड्राइभ दिनै एकदम टेस्ट ड्राइभ जालायगासिनो दङ नैबे गोदानखौ सालायबावला आंनिखौसो सालायगासिनो दङ आं 5.10 ना बेसेबांबा दं हेलमेट टेस्ट ड्राइभ नै ओरैहाय दङ हिनजावफोरा जासमिना लकेलखासो हेलमेट गानाखैलै नङाबा दाय जालायगोन कमेन्ट्सआव समाया आंखो नोंजों समायालै बेयो डाइरेक्ट बोरमा सिखाव बायदिसो नुखायो सेस खालामगोन माथो आंखो नङा बोरमा सिखाव बायदि नुयो बोरमा सिखाव बायदि नुयो होननानै सोरजोंबा दामजा होनाय जोंबो हले हिट नुयो आरो